बिमा हो ओइ मा साफा साफाखौ बासिना लाबाय थादों नोङो हा हेलौ लोगोफोर नै जोंनिया थाइजौ प्लास्टिकसो लालायबाय जाहैलायनोसै जोङो साथामदोनो देनजारखा देनजार रायग'खा नै थाइजौ हमग्राफोरखौ मार हिट नुखादो नै जामायजोमोन नायदो हे बानलु थाइसोदोनो बेसेबा साफा साफा बानलु थायदो नै बेखौनो थाइजौ जानो लांनाया हामगोन खोमा होनलाय नै लोगोफोर जोङो थाइजौ जानो फैदोंमोन गामियाव दायो जों थाइजौखौ नै प्लास्टिकसो मान लाखाबाय नै बेसेबा जारु जारु खानाय जामायजोमोन नायदो मार गोथाव गोथाव जागोन नै जोङो बारि सिं सिंसो फैदों आरोना नै गिथाव बाथाव लामा जायनो थाबोबाय खिया उनजायदि बारि सिं सिं फैदो दायो थाइजौखौ देनजार जाख्लाबहैसिगोन जोङो दा नै बे न' मोनदो नै बे बायदेवनि न' बे बायदेवनि न' मोनदो बिसानि न'आ नै लामायानो देनजारखा इसोरसो माबा मा होनो थाइजौखौ मोनबोनायखाय सिरि सिरि फैलायदो आरो ना इसोर रायलायनो रोंथाराखै थाइजौखौ थिखांनो हायाखै थारमाने इसोरो एकदम गोलोथार जादोंनो आं आरो थिखांनो हायाखैना नै दलङा जोंनिया जामायजोमोन दलंखौ नाय नै बेसेबां मोजांखा हाब्रु बारि नै जोंनिया मा होनो जोंनि माबा सारा होनाय होनथ'ला दे नाम लाथ'ला जोंनो सारा बानायना होनाय आरो दलङा नाम लाथ'ला जोङो नै गोबोरखि बारि फैदो जोङो नै बायदेवलानि न' मोनबाय आरोना नै जामायजोमोन बियो मा आयौ लखरा मा फिथाइ बियो टेंटेरें न' मोनबाय नै बियो मा फिथाइ नै नै बिसोर दायो थाइजौखौ सुबाय आरोना नै दैयाव ओमफ्राय नै मा फिथाइ दे इयो खिन्थानो हायोबा सोरबा नै जामायजोमोन नायदो नै जाम फिथाइ मोनदो आरोना नै गोसोम गोसोम जानोसै जोङो दायो जामखौ नै जामा नै जाम मोनदो नै जामायजोमोन जामा मोनदोंना नै मोनजोब्बाय आरो ना जामा ओइनो गोसोम गोसोम जालायबाय ओइनो सुगासिनो आरो थाइजौखौ नायनोसै थाइजौआ बेसे बुरजा फैदो जोंनिया नै थाइजौआ इखिनि फैदो आरो ना एसेबा बुरजा गावसोरखिनि आथिं सुबाय आरो ना नै आं सुनो मोनथ'वाखै आंबो सुनोसै दे आंबो नारना होनो सान दंखलखौ आथिं सुदो नै थाम्फैया जाबाय नै फारसेखिबो सुनि आथा नांजोबदों आंनियाव सासेया नै थाइजौखौ दांबायानो आरोना नै सुबाय नै बुरजा वा मालाय टें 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 नै इखौ लाङो नै इयो टें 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 होनलायदो जामायजोबो नै हारसिं लांनो नागिरलायदो दे नोंसोर सानैदोल' बासिबाय थानाय दिनै आंनो माबायदिखौ हरनो नायथारनि आङो आं गावसोरनायखौ नों दा भिडिअ खालामना जानबाय हि नायनाय जामायजोमोन अयनायफोरा आंनो होनायाथ' होदो अननानै गिदिरखौनो होदोंमोन होनाया ओमफ्राय माबायदि नै खिथु गावनायखौसो होबावबाय आंनो दे आंनो प्लास्टिकआव सोना हर थां रयला बायदेव जिब लाय आंनो नै थाइसेखौ जासिदो आरो ना जामायजोमोन नै गावनाय इसानावबो थाइजौ दोङोमोन ओइनो फिसा फिसाथार इसानिया ओइनो गोसोम गोसोम हि बोरै थिखां जाबाय होदो नै आङो जाखायानो लाख'नो हायाखै जाद नै बायदेवा खोब थाइजौ जाग्राया नै फेसेवजोबना दोनदो नै प्लास्टिक खनना दोननानै ओमफ्राय आं नोंसोर थाइनैखौल' होनोसै नामा नै आंनो थाइनैल' होबाय जामायजोमोन नों बारा बुरजा लाखिना आरो नोंसा फिसालाया लोमजादो बिदिनो नांगोन नामा मालाय ओइ मा हो खुबैलै हो खुबैनाय खुबैलैखो खुबै होनाय खुबै नोंखौ खुबै नागिरो बिमाफोरा देनजार खुबै नांगोन दे खुबै नों आबै लानो थांनाय मानो फैनाय हो मानो फैनाय तुगलु दे सु आंनि आखायानो आंखौ आखायाव थिखांना होनानै सुनो थिनगासिनो नै सोरनो लांगोनथ' लाङोबा आं गालाङाना दे सोना हो जायखिजाया सोना हो ना जामायजोमोन जिबायदि सोना होयो सोना होबानो जाबाय आं मोनजाहैबानो जाबाय मा होनदो वाइनजों खाजि जाहैबानो जाबाय बा आंखौ वाइनजों खानायखौबो जानो होदो जोंहा बुरजाखा जोंहा वाइनजों खानायल' नङाना जोंहा फादार दोङो ब्रादार इनल' दोङो सिस्टार इनल' दोङो मादार इनल' दोङो आइदै रख'रा थाबनो बुना गालांबाय दुस्थ' साला आरो होबावलायगोन दे हो सोना हो बिमा हो ओइ मा साफा साफाखौ बासिना लाबाय थादों नोङो हा गार' इनो खनगारि बिखारिया थाइजौखौ दे आं ओरैनोसो होनदो
जासिनाङा नो थाइसेल' नाङा दे इलाय मालाय नै रानना लाजोब्बाय गासिबो या मालाय खिनलांग्रा बाल्थिङाव सोना लाबाय नै फिसाला थुइदो ओरैनो होननायखौनो माबा नोंथारखौ सानबाय खोना नै आथिं सुबाय थाइजौ मोनबाय नै गोमोन गोमोनखौ होदोना गोथां गोथांखौ होदो मिथिला आरो ना नै होबाय खम जायाखै हाय मा आंखौनो मा रायख' बायदि मोनदों खोमा नै जासिगासिनो एसर मानसि बुरजा नङा दे थौ जायो दिनै मोनबोदों होदोंनाया जामख' दे हानना हर आं गायनो गोसोम गोसोम दोंसोगारो नै लांनि दे मादो हानो दे हन्ता नों जाया अबाव दोनथ'गोन दा आंखो बेयाव दोनथ'नि नामा नोला होमबा नै जामबो जालायनोसै आरो ना जामायजोबमोन नै जामाबो नै बेसेबा साफा साफा जादों दान्दा लाबो अबे नै गोसोम गोसोमथार जादों टाटा टाटा बाय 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 नै खासेया मालाय जाना खोन्थिबाय जाबायानो नै आसोला मालाय थांसैदो जोङो बाय बाय जों दायो थांनोसै नै जामायजोमोन देन्जार देन्जार बुस्थु लाबाय सानफै नै हात्रा नै गोसोम बन्दा बुस्थुबो लाबाय दानिया ओमफ्राय थाइजौबो लाबाय अबे मोनसेयामोन थाइजौ आंनिया अबेयावनो सोना हो बिराद खस्थ' होलाय न'नि थाखो मालाय बिराद खस्थ' होलाय नों सोना हो आंनो प्लास्टिकआव थाइजौआव सिरिबाबो जागोन सिरिबा बेख नङा दे नै आंनिया बिलाइ गोनांसो आरो ना जामायजोमोन आंनो जाम लानाय प्लास्टिकखौ नायमा नुयो फांसे लानायमोन इयो बाय बाय गाबोन लोगो मोनलायसिगोन नैबो थाइजौखौ जों थाइजौखौ साथामबो रानबाय आरो ना नै दयनि बुरजा लाबनायखौ रानबाय आंनो ओइनो फालिया बुद्रुजोब्बाय आंनो हायसे बुरजा हरबाय खोमा जामायजोंमोन नायलाय नै माइबा माइबि होजोब्बाय आंनो नै गासैखौबो लाजोब्बाय आं थारमाने थाइजौ लाबोदो जों थाइजौ मा खालामबाय दोन सोरियाव जनानै इनो नोंनो दख'ना दाय नोंनो होखादोंमोन दस' रायख' नङा ओइ आं जमा हरबाय थां न'आव जाहैनो हागोन बाजैदो न'आव जानो हागोन थाय बाजैना गैलायनो नों थाइसे लाबावो मा जाम लाङो थाइसे बख'ना एसे नावमोन जाबाय नायनाय आंनि मा बुरजा सोना होदो बेथो आंखौ जाथों होननानै गेसावना गोफोन नै दायो जोङो थांबाय थानोसै आरो ना न'आव थांसै नै जोंनि लामाया गारि फैदो गारि गिदिर फैदो नै बाय बायनो थादो नों थांखासिगोन ना गारि खारदो मा रागा जोंबाय थायोब्रा नै मालाय बिम्फु बिलाइ लादो थाइजौ इसानि लेंग्रा लानि उनसुमलानि जानो होनना लाबोदो जोङो ओइ बाय बाय आखाया बन्द' टाटा बाय बाय हो बाय बाय खासे थालांलायबाय नै आं हारसिं जाबाय एबार जामायजोबगोन मा होनदों नोङो